दा दिनै बिटिसि सरकारा बेखौ बुजिदो रायजो राजानि सेन्टिमेन्टआ बेसेबां स्ट्रं बिसोरो बेखौ बादा होबायब्ला होथ'बायब्ला बुजिनो सेस्था खालाम माने सेन्टिमेन्टखौ सनमान हो रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ सनमान हो आरो बेखौ सनमान जुदि होनो रोङाब्ला रायजो राजा जुदि खुद्रियोब्ला बांसिन बुजिग्रायोब्ला आरो माने नैबे खुद्रिनाया बे जायगानि मेसेजआ जेराव थांगोन आरो जेब्ला रायजोफ्रा गाज्रि नुगोन अब्ला फैगौ जायनाखि बिसायख'थिफोर जागोन अब्ला बे समाव नैबे दानि सरकारनि हान्जा बिपिएफ हान्जानि इमेजआ जोबोद गाज्रि जागोन दाउथि बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव थानाय हाखौ एबिटिसिएलनो हगारनाय माने माबाया बे पलिसिया खुनुदिन गनायजाथाव नङा जों बेखौ गनायनो हाया आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ फोजोबस्रांनायनि बे मोनसे हाबाफारि जागोन बियो बेनिखायनो बेबायदि हाबाफारिखौ जोंनि बिटिसिनि चिफआ दानि माने चिफआ माने मावनो नाङा थांनाय सरकारा भुल मावलांबाय दा बे भुल मावलांनायखौ बियो मावनानै होयोब्ला बेखौ फोसाबाब्ला समस्त रेसपन्सिबोला दायनिगिरिया बे जागोन क्लियार मोनसे स्टेन्डला डिसिसनला दगमजों मोनसे माबा जाया बे बर्डाम लाबबाय थागोन आरो इसिबां बेखौ माने गोथाङै दोनबाय थागोन बेयाव माने एपिडिसिएलनि हा हगारनाय बाथ्रा दोनबाय थागोन इसिबांसिन मानसिफोरनि आल'सनाया बांसिन जाबाय थागोन क्रिटिसिजमा बांसिन जाबाय थागोन दा गथिखे बेखौ माने एभयड खालामनो थाखाय थाबनो जायगाखौ सोलायनांगौ आरो नैबे जायनाखि अर्डार होनाय बेखौ इमिडियेट उइद्र' खालामनांगौ आयदा जिथु जोंनि फेभराव दंखाथारो आरो आयना जोंनि फेभराव दङ जोंखाय जों हाइकर्टआव थांगोन हाइकर्टआव थांनो थाखाय जोङो रेडि जागोन आरो बेसिम थांनांगौ जुदि गोनां जायोब्ला दानि बिटिसि खुंगिरिफोरनि बदनामा बिराद जागोन आरो मान सन्माना बिराद थांगोन फथि जागोन बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिया जुदि गावनि हा रैखाथिनि थाखाय जोंनि सरकार थासेयावबो जुदि गावनि हाखौ रैखाथिनि थाखाय जुदि जों हाइकर्ट गालायनांगौ जायोब्ला अब्ला बिनि मान सन्माना बिटिसिनि जागोन आरो बिटिसिआ रेसपन्सिबल जागोन जोङो मालगाव रायजो राजाफोरजों बे मालगावआव थानानैनो जों मोनसे खुद्रिसारनाय हाबा लादों जे एपिडिसिएलनो 900 बिगा हा बे मालगावनि ट्राइबेल ब्लकनि माने रायजोफोर आवग्रिनानै लाखानाय बे जायगायाव बिराद रुमबां रुमबां बिफां गायनाय दङ बिराद नायनो मोजां समायना रमायना बे हाफोरखौ दिनै एपिडिसिएलनो हगारनो हादों थांनाय 2025 नि 25 एप्रिलाव प्रमद बर' सरकारा एलटमेन्ट होलांदों एपिडिसिएलनो दा बे होनायनि उननिफ्राय दा दिनै गोदानै आरोबाव दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया एपिडिसिएलनो हगारनाय बाथ्राखौ बिथाङा एनाउन्स खालामदों 900 बिगा हा एनाउन्स खालामबाय बिथाङाबो हगारगोन होननानै दा जों बिनि गासिबो लेखानि माने हानि रेकर्डखौ जों नायजोब्बाय दा नायनानै जों नुबाय बे हाया नायगाव बालाघाट ट्राइबेल ब्लक 1984 दानाय बियो बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो दा गथिखे बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव थानाय हाखौ एपिडिसिएलनो हगारनाय माने माबाया बे पलिसिया खुनुदिन गनायजाथाव नङा जों बेखौ गनायनो हाया आरो बे आयेननि बेरेखा बे ट्राइबेल ब्लकनि रैखाथि बेनि प्रटेक्सन जानाखि रुल्सफोर दं नियम खानुनफोर दं बिनि बेरेखा आरो ट्राइबेल ब्लकखौ फोजोबस्रांनायनि बे मोनसे हाबाफारि जागोन बियो बेनिखायनो बेबायदि हाबाफारिखौ जोंनि बिटिसिनि चिफआ दानि माने चिफआ माने मावनो नाङा थांनाय सरकारा भुल मावलांबाय दा बे भुल मावलांनायखौ बियो मावनानै होयोब्ला बेखौ फोसाबाब्ला समस्त रेसपन्सिबोला दायनिगिरिया बे जागोन बेखौसो हमगोन माने थांनाय सरकारा भुल भाबै माने हा होलांबायब्ला बेखौ जों दिनै रिभिउ खालामनांगौ बेखौ उइद्र' खालामना लाफिननांगौ आरो बेखौ संशोधन खालामनानै ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ जों संरैखाथि होनांगौ दा बेखौ खालामनो नागिरै जों माने हाखौसो होयोब्ला बे माने बेल्ट ब्लकनि आयेनखौ सिफायनाय जागोन आरो जोंनि बेल्ट ब्लकनि हानि जानि अधिकार बे मोन्थायखौ जों गुबुननो हगारनाय जागोन बेनिखायनो बेबायदि भुलखौ जाहाथे जोंनि बिटिसि चिफआ जाहाथे मावा बेनिखायनो दिनै जोङो बेयाव जावले आगोलावबो फैनानै धरना फैखांबाय जों प्रटेस्ट खालामबाय होनो मोना होननानै होआ होनना बुंखाबाय दस्रा जायगायाव लांथों एपिडिसिएलखौ दस्रायाव बेल्ट ब्लकनि बाहेरायाव लांथों जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया दस्रायावनो खालामहै खिन्थु बेल्ट ब्लक सिङाव खालामनो मोना आरो लोगोसे मोनसे बाथ्रा दंबायो जे जेराव एपिडिसिएल खालामनो नागिरदों बे जायगायाव 93 माने फेमिलि जायफ्रा माने प्रटेक्टेड क्लासनि मानसि नङा जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव थानो मोना
आरो जायफ्रा ट्राइबेल नङा दा बिसोरखौ आरोबाव जोंनि बे मालगावनि गामि एखे गामि गेजेर बे फोथाराव आरोखि बेल ब्लकनि सिंनि फोथार गेजिं फिल्ड होनना बुंदों बेयाव दोनफैनो आरो 93टा फेमिलिखौ आरोखि नों बोरै दोननो हायो बेथ' इलिगेलथार बे नों बेल ब्लक सिङाव नों बे 93टा बाहेरानि मानसिखौ नों बोरै दोनफैनो हायो नोंलाय दोनफैनोथ' हाया दा बे हिसाबै बे इलिगेल खामानि बे इलिगेल खामानिखौ मावनो नाङा आरो जाय 93टा फेमिलि बिस्रा हानिखौनो रेकर्ड पत्र गैया जेबो गैया बिसोरखौ माने अबाव लाङो बिसोर अबाव थाङो बिसोर गावसिनि बाथ्रा बिसोर बे जायगायाव गोदानै माने गभर्नमेन्टआ हा दोनफैनो हा होनो नागिरनाय लोगो लोगो बिसोर बिराद खुसि हा मोननोसै जोंहा दानिया हाथ' गैयामोन नालाय बिसोर बिराद खुसि जाबाय जोंहा गभर्नमेन्टआ जोंनो हा मोननो होनोसैबा जोंखौ जेरावखि ला जोंहा आपत्ति गैया माने बै जेराव दङ बिसोर हायाबोथ' बिसोर नंखाया बेखायनो जेरावखि ला लाङो जोंखौ जों आपत्ति गैया आरो फैसाबो माने 2.5 लाख होननाय बाथ्रा बुंदों बेबायदि माने माबाखौ गनायथाव नङै भुल खामानिखौ जों मावनो नाङा जाय मानसिफ्रा बेयाव थानो मोना आरो बिनिलाय माने 2.5 लाखनि थाखाय बाथ्रा दं 2.5 लाखथ' मोननो हायाना दा बेखौ जाहाथे एनाउन्स खालामनायखौ बन्द' खालामो स्टप खालामो होनो मोना जों बेखौ माने खावलायो आरो दिनै जों आरोबाव दिनै दहाय रायजो राजाफ्रा ज'-ज'नो बिराद बुरजा ओंखारदोंमोन दा हा रोगानाया माने गारिजों हा रोगानाय बे जेराव माने दोनफैगोन 93टा फेमिलिखौ जेराव दोनफैगोन बेयाव हा खोनानै बे जायगायाव दोनफैनाय माबा खालामदों खामानि जागासिनो दं मावगासिनो दं दा बेखौ आगोलाव बन्द' खालामबायमोन मावहोआखिसैमोन आरो नानै गोदान स्टार्ट खालामफिनबाय दा दिनै बे खामानि मावनायखौ रायजो राजा ज' दोलो थांनानै बादा होबाय होबथाबाय दा दिनै BTC सरकारा बेखौ बुजिदो रायजो राजानि सेन्टिमेन्टआ बेसेबां स्ट्रं बिसोरो बेखौ बादा होबायब्ला होबथाबायब्ला बुजिनो सेस्था खालाम दा माने सेन्टिमेन्टखौ सनमान हो रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ सनमान हो आरो बेखौ सनमान जुदि होनो रोङाब्ला रायजो राजा जुदि खुद्रियोब्ला बांसिन बिग्रायोब्ला आरो माने नैबे खुद्रिनाया बे जायगानि मेसेजआ जेराव थांगोन अब्ला रायजो राजाया गाज्रि मोनगोन आरो जेब्ला रायजो राजाया गाज्रि मोनगोन अब्ला फैगौ जायनाखि बिसायख'थिबो जागोन अब्ला बे समाव नैबे दानि सरकारनि हान्जा BPF हान्जानि इमेजआ जोबोद गाज्रि जागोन बेखायनो बेबायदि इमेजखौ माने बिल्ड खालाम बिदि गाज्रि इमेज बानायनानै दाला फोसाबना थाबनो आरो जोङो बे माने BTC सरकारखौ जोंनो दादों जों रायजोफ्रानो दादों जोंनि सरकार बे जोंनि सुखु दुखु गोरिब गुन्द्रानि दुखु दाहाफोरखौ खोनासंनांगौ गोरिब गुन्द्राफ्रा मा जादों मा जायाखै माबेयाव अबस्थायाव दं अबस्थायाव गैया बेखौ नायनांगौ खोनासंनांगौ दा आइ आफा जाम्बा जाम्बिनि गोरिब गुन्द्रानि बाथ्रा खोथाखौ जुदि खोनासङा लासे अख्रायै जुदि बेयाव जुदि दोनफैथारनो नागिरब्ला बिराद गिदिर खिन्थु माबा जागोन बेयाव आन्दलन जागोन बेयाव खुद्रि सारनाय जागोन आरो बे खुद्रि सारनायाव हयथ' सारा BTC नाङैनो बे जेरावबो साग्लोबगोन बे जागोन आरो जों बेयाव समनो फैबाय थागोन धरना जाबाय थागोन रायजो राजा बयबो माने धरना खालामनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों दा धरना जाबाय थागोन आरो इनकेस जुदि जाथारब्ला आयेना जुदि जोंनि फेभराव दंखाथारो एखेबारे आयेना जोंनि फेभराव दङ जों हाइकर्टआव थांगोन हाइकर्टआव थांनायनि थाखायबो जोङो रेडि जागोन आरो बेसिम थांनांगौ जुदि गोनां जायोब्ला दानि BTC खुंगिरिफोरनि बदनामा बिराद जागोन आरोखि मान सनमाना बिराद थांगोन खथि जागोन बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिया जुदि गावनि हा रैखाथिनि थाखाय जोंनि सरकार थासेयावबो जुदि गावनि हाखौ रैखाथिनि थाखाय जुदि जों हाइकर्ट गालायनांगौ जायोब्ला अब्ला बिनि मान सनमाना BTCनि जागोन आरोखि BTCआ रेसपन्सिबोल जागोन बेखायनो बेबायदि दायखौ लानो नाङा बेबायदि दायखौ BTC सरकारा रिस्क लानानै माने खामानि मावनो नाङा बेनिखायनो दानिफ्रायनो जेराव माने बेल ब्लकनि हा बेखौ जों दानो माबानो हाखायो जेबो जायाखै गथिखे बे हाखौ सोलायनानै दस्रायाव लांथों दस्रायाव एफिडिसिएल गायसनना मा गायसननाय गावसिनि खोथा खिन्थु जोंनि बे ट्राइबेल बेल जायगायाव नङा जों BTCखौ खावलायहरनाय जायो जिहेतु नोंथांमोना बेयाव बारे बारे खुद्रि सारबाय थानायखौ नुनो मोनदों बेयाव सरकारनि फारसेनिफ्राय माबाफोर रेसपन्स मोनदों नामा जोङो डाइरेक्टलि बिदि रेसपन्स मोनाखै जों दा लुबैदों जे दिनै रायजो राजानि जायनि खुद्रिनाय बेखौ जुदि मिथिबायब्ला खोनाबायब्ला आरो जों जितु मेम'रेन्डामबो हैबाय जले BTCआव जों हैनाय जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनोबो हैबाय ओमफ्राय सार्कल अफिसारनोबो हैबाय DCनो होबाय जों बिसोरनो होनाय खावलाय जाबाय बिसोर अफिसियेल्सफोर बे अफिसियेलफोरखौ माने कर्टआ रेसपन्सिबोल खालामो बेखायनो जों कर्टखौ जोङो माने नोजोर होनानै बांसिन जों बिसोरखौ माने जरित खालामनाय जादों देनां बिसोरखौ कल खालामगोन दा बेनिखायनो जों बिसोरनो माबा होनाय जादों मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो जों ओमफ्राय रिसिप्ट कपिबो लाखानाय जाबाय ओमफ्राय हाग्रामा महिलारिनोबो जोङो माबाखौ मेम'रेन्डामखौ जोङो होनाय जाबाय दा बे हिसाबै बिथांमोना खोनासङासै दा एथ' जिग' जेराव बुंगासिनो दङ दा बेखौ जुदि खोनासङाब्ला बेथ' अहंखार जायोब्लाथ' गाज्रि जागोन दा रेसपन्सआ दिनै बेसिम जों
अफिसियेलि जेबो मोनाखैब्लाबो खिन्थु जोङो बिसिनि माने जायनाखि अंगि भंगि बिसिनि बाथ्रा खोथा आं बिसोरनिफ्राय खबर मोनजोब्बाय गासैबो पार्टिनि खुनु वार्कारफ्रा खुनु लिडारफ्रा माने बेयाव हा होनायखौ सापर्ट खालामाखै बेयाव जे रायजोफ्रा खुद्रिदों बे जेनिन खुद्रिनाय बेखौ बयबो बुंगासिनो दं इभेन पार्टि मानसिया बुंगासिनो दं रायजो राजा बयबो बुंगासिनो दं आफादफ्रा गोबां दङ आफादफ्राबो जोंखौ सहाय हायाखै बि पार्टि मानसियाबो जोंखौ सहाय होनो हायाखै होमब्लाबो गासिबो माने गोसोजों सापर्ट दङ बयबो बुंगासिनो दं थिग दं रायजो राजा खुद्रिबाय थानांगौ बेयाव हाखौ होहोनो नाङा बे बाथ्राखौ बुंदों दा गथिखे जोङो माने BPF सरकारनिफ्राय जों जेबो माने रेसपन्स मोनाखैब्लाबो रायजो राजानिफ्राय आरो BPF हान्जानि लिडारफोरनिफ्रायबो जों बेबायदि माने आनअफिसियेल रेसपन्सखौ जों मोनबाय आरो हाग्रामायाबो दिनै जों खोनानायाव बेबो एसे माने दगमग जादों होननानै जों खोनादों आरोखि बेबो रायजो राजानि माने सेन्टिमेन्टनि बेरेखा जों बोरै थांनो बे बाथ्राखौ बेबो बुंदों जायगा जायगा गावसिनि माबायाव बुंदों आं खोनादों आरोखि दा बेबायदि बुंनाय नङा दगमग जानाय बाथ्रा गैया बदनामखौ लानो नाङा आं बुङो आरोखि क्लियार मोनसे स्टेन्ड ला डिसिसन ला दगमगजों मोनसे माबा जाया बे बदनाम लाबोबाय थागोन आरो इसिबां बेखौ माने गोथाङै दोनबाय थागोन बेयाव माने एफिडेभिट हा हगारनाय बाथ्रा दोनबाय थागोन इसिबांसिन मानसिफोरनि आल'सनाया बे बांसिन जाबाय थागोन क्रिटिसिजमा बांसिन जाबाय थागोन दा गथिखे बेखौ माने एभयड खालामनो थाखाय थाबनो जायगाखौ सोलायनांगौ आरो नैबे जायनाखि अर्डार होनाय बेखौ इमिडियेट उइद्र' खालामना लानांगौ बे प्रमद बर'आ जायनाखि उइद्र' होलांबाय 2025नि 25 एप्रिलाव बेखौ उइद्र' खालामना लानांगौ ओमफ्राय इमिडियेट दस्रायाव नायगिरनांगौ हाखौ जों बेखौ हाग्रामा महिलारिखौ जों थाबैनो माने खावलायहरो